as leader of the Conservative Party. खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। ब्रिटेन एबा इउनाइटेड किंडमनि गाहाय मन्थ्रि लिज ट्रासआ गावनि मासि एंगारनाय बाथ्राखौ दिनै बेलासे समाव खौरांगिरिफोरनो फोरमायो। बिथाङा 45 सानल' बे मासियाव हाबा मावदोंमोन। कनजारभेटिभ पार्टिया जेरैबायदि देरहासारनानै बिथांखौ दैदेनगिरि खालामनानै गाहाय मन्थ्रि महरै बिसायख'दोंमोन बेखौ बिथाङा मावफुंनो थांनायाव बिथाङा मावफुंनो हानाय नङा होननानै मासि एंगारनो थांखि लायो। फिन बुंफिनदों ब्रिटेन एबा इउनाइटेड किंडमनि गाहाय मन्थ्रि लिज ट्रासआ गावनि मासि एंगारनाय बाथ्राखौ दिनै फोरमायो। बिथाङा गाहाय मन्थ्रि महरै 45 सानल' हाबा मावदोंमोन। मख'नो गोनांदि बिथाङा मासि एंगारनोबाबो फैगौ सप्ता मोनसेनि गेजेरसिम बिथांनि मासियाव गुबुनखौ गोदानै दैदेनगिरि सायख'जासिम गाहाय मन्थ्रि महरै हाबा मावलांबाय थागोन। बिथाङा गावनि मासि एंगारनायनि सोमोन्दै इउनाइटेड किंडमनि राजा किं चार्ल्स थामथिनो फोरमायबाय। मख'नो गोनांदि ब्रिटेननि जारिमिनाव बेबादि जाथाया माब्लाबाबो जाफेराखैमोन। बिथाङा 45 सानल' गाहाय मन्थ्रि महरै हाबा मावदों। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड पाब्लिक रादाब। गोजोन्थों।